फिसाइखौथ' थैबाय होननानैसो बुंलायलायहरदों आंनि फिसाया थैबाय होनलायलायहरबायसो नोङो आंखौ लांबा लादो होनलायलायहरबाय आं नोंखौ मोनाबा थैगोननो फाग्ला नोङो बेफोरबायदि जायो नामा सोरबा नोंसा नोमा नोम्फानि मादाया बेसेबां गुफुर ओमफ्राय नोंनि थेन्थाया मा सेवग्लिजोबनानै एम्फौ दैनाय नामा हो बैथाला गुन्दा दाउला लाजिनो रोङा नोङो कन्टेन्ट फाथैलाय बिसिनाय जाथाय लोगोफोर नंगौ जोंनि बर' हारि होनबा बेफोरबायदिनोसै माने हौवा हिन्जावखौ फाथैलाय बिसि होनाय आरोना आरो नोंथांमोना नै भिडिअखौ नायनानै रागा जोंगोन दै मानो होनब्ला रायजो राजाफोरा जर जबस्तियै मोनसे न'खराव फाथैलाय बिसि होनाय जर जबस्ति माने हिन्जावाथ' माने फाथैलाय बिसिनो गोसोआनो गैयामोन दा बेखौ नास्ताब फाथैलाय बिसिनो होदों नोंथांमोना नायनानै ला भिडिअ आं होगासिनो दङ फार्स्टआव नोंथांमोना क्लिपाव नुदों बे भिडिअखौ जोबजासिनोब्ला बुजि मोनगोन नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नैबे चेनेलाव नैबे भिडिअआ मोननै आपडेट जागोन मोनसेया सुमिनि जागोन माने बिसोरनियाबो नांलाय खमलाय जागासिनो दङ आरोना सासे आयंनि थाखाय बा आयंआथ' जेबो खालामाखै मालाय हिन्जाव नांगौ होननानै मोनसे रिल्स होदोंमोन बिनि थाखायनो माने सुमिया मोनसे प्रेंक कल खालामदोंमोन दा बेयाव गोबां मानसिया बुंदों बे गाज्रि बुंदों माने गावनि हौवाखौनो थैनाय बायदिसो खालामना लायो हौवा थानाबो गुबुनजों बेफोरबायदि माबा खालामबाय थायो होननानै सुमि सिस्टारखौ सासे ब्रादारा बुंदोंमोन दा बेनि सायावनो बिसोर सानैजों नांलाय खमलाय जावलायगासिनो दङ आरोना सुमि सिस्टाराबो आरो बिबो सासे ब्रादाराबो दा नोंथांमोना नायनानै ला दा भिडिअआ मोननै आपडेट जागोन दा बै फाथैलाय बिसिनायखौसो आं बुंनो सानो जोंनि बर' हारियाव जों गोबां नुनो मोनो दै बे न'खरावल' नङा बहाबा जों क'क्राझारफोरथिबो खोनायो बहाबा उदालगुरि चिरां बाक्सा गासैथिबो खोनायो आरोना दा गामिखौ नाम लानानै बुंबाथ' मोजांसो जाया दा ओरैबायदि इसोरनि थाखायनो माने गामियासो बदनाम जाफैयो आरोना खायसे मानसिफोरा रायजो संसारखौ जानो हायाब्ला मानो फाथैलाय बिसि मानो जुलि जायोलै बिसोर माने आंनिबाथ' फाथैलाय बिसिनायखौ जोंनि बर'नि नेमफोरा गारनांगौ गोबां मानसिया बेफोरबायदिनो आने थाने जागासिनो फाथैलाय बिसिनानै बा सोरखौबा डिभर्स खालामनानै दा हौवा हिन्जावनि लोगोआव खोथा बिसोरो हौवा हिन्जावा मिलायनाय बा मिलायोबा बिसोरो मा खालामो गोसो गैलाबा फाथैलाय बिसिनाया मोनसे ओरैबायदि नोङो माने बिसोरो संसाराव मेगनजों मेगन नायलायनो हायै बायदिसो आरोना माने माबायदि जादों माबायदि फरायदों माने गथ' गथाय थानानैबो फाथैलाय बिसिनायखौ मानो खालामो जोंनि बर' हारिफोराव दा आंनो रन्जिता बसुमतारी सिस्टारा हरदों बे भिडिअखौ शेयार खालामना होआ दा होननानै दा नोंथांमोना नायनानै ला आं गामिखौ बुंना होआ दे लोगोफोर गामिखौ बुंबा गामियाबो बदनाम जाफायो बिसोरनि थाखायनो सासे सानै मानसिनि थाखायनो गामियाबो बदनाम जाफायो बेनिखायनो आं गामिखौ बुंनो गोसो गैया दा रायजो राजाफोरा खायफा गामियाव ओरैबायदि बुरबकफोर थायो माने जर जबस्ति फाथैलाय बिसिनाया मोनसे गामियाव नुनो मोन्दों भिडिअनि गेजेरजों दा बेखौ आङो बुंनो गोसो गैया बे मानसिया सोरमोन मा बेफोरबायदि रायजो राजाफोरा एक्सुवेलि बुजायनांगौसो हौवा हिन्जावखौ नोंसोरो मिलायनानै थाब्लानो जाबाय बा बेफोरबायदि जर जबस्ति हौवा हिन्जावखौ फाथैलाय बिसि होनायालाय मा जानो मा नियम जाखो बेलाय दा हिन्जावा जि गाबदों नोंथांमोना नुखादों क्लिपाव फाथैलाय बिसिनो गोसो गैया बै हिन्जावखौसो नाख्रेबाय थादों ओमफ्राय फाथैलाय बिसि होनना हौवाखौथ' नाख्रेबाखैनोखा अब्ला रायजो राजाफोरा हिन्जावनिथि गैया हौवानिथि गोजा दङ माने लोगोआ मा नियम जाखो बेफोरो दे नोंथांमोना नायग्रोनानै ला ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों दिनै एसे फोरमायहरलायदो लोगोफोर ओमफ्रायो सुमिनिखौ नायनोसै सुमिनियावबो मा बुंनो आरोना बेखौबो आं एसे शेयार खालामनो होननानै होनाय जाबाय बिसोरबो नांलाय खमलाय माने सुमियाबोथ' सिस्टारा हाबा जाबाय बेफोरबायदि खुगा गाज्रि माबा माबि बुंनामोन आरो बै ब्रादाराबो बेखौ माबा माबि बेफोरबायदि लेथ्रा भाषा नेगेटिभ माबा खालामनायफोरखौ गारनांगौमोन दै लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो सानो सुमिखौ सोरबा सिनायो सोरबा सिनाया जानांगौ फेसबुकावहाय रिल्स होबाय थायो सुमि सिस्टाराबो दा बिसोरो नांलाय खमलाय जाबाय दङ बर'जों बर' मिलायनासो थानांगौ बेफोरबायदि नांलाय खमलाया जाया दै दानि जुगाव लोगोफोर दे नायग्रोना ला ओमफ्राय शेयार खालामनाब्लानो जाबाय भिडिअखौ नायग्रोना ला
नोंसोरबो देखायनांगोन ना नोंसोरबो देखायनांगोन ना दिनैसो फार्स्ट नुदों बेबादि नुफेराखै आं हेलो लोगोफोर खुलुमबाय आं नैबे गोरजियानि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो ना नै खोनासंना लाग्रो लोगोफोर खोनासंना लाग्रो अननानै प्लिज नोंहा आंखौ अरखाङाबा जाया नामा आंनि सायाव खोथा बुङाबा जाया नामा नोंहा मान्दावलि मादा गेसाव वाल खिथु आजां आजां गुदुसि नोंबो सोर गथा लानोसि आंबो थैनोबो लाखाया नोंबायदि मानसिखौ ओमफ्राय नोंखौ दाबायदियाव हौवा गैया जोनोमाव नोंहा होनबाबो आं नोंखौ जिन्दगिनि थाखायबो लाया आरो नों आंखौ होनलायदों आंनि हौवाखौ जाम्बा नों आंनि हौवानि खाथियावबो थानो समाया मिथिबाय नोंनि हाइटआ आंनि नै बिसिनिल' जागोन आं बुंथ'ला ओमफ्राय आंखौ दि होनग्रोदों आंनि नङाबा भिडिअ बानायनो रोंला नामा आंनि कन्टेन्ट नङाबा भिडिअ बानायनो रोंला नामा होननानै बुंदोंना नोङो नै बियो निलाजि बियो नापिदा बियो गोरजियाया बे गोरजियाया गोदोहाय क्लास 7आवनो गावनि हिन्जाव बे दा हाबा जानाय हिन्जावखौ क्लास 7आवनो बदनाम खालामनानै सेंग्राफोरजों हमनानै लांहोजानायसो ओमफ्राय दा बियो बिहावनाव थायो गोरजियासो बियो क'क्राझार थिनालियाव नापिद होयो केसेक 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 खानाय हायो बियो खानाय सिनबा 30 थाखा आफाखौनि दारि सिनबा थाइबा मोनो बियो बे फैसाया बेनाव थोआखै बेखायनो बे आंनि सायाव भिडिअ लाबोनानै आरो आं रिप्लाय होनायाव आंखौसो उल्था आंनि सायाव भिडिअ लाबोबा जाया नामा लाजियाबो मानसिनि मोखांखौ नायलाय खादौ साइज जं स्लिप स्लिप मुगै सुगै बावखा महर बिसोर गामिनि मानसिफ्रानो आंनाव मेसेज हरै हरै खोन्थाहरजोब्बाय आरो मा नांबावगौ लाजिनांगौसो बियो सोर भिडिअखौ फार्स्ट खालामग्रोनाय सोर थुखांग्रोनाय मालाय सोरबा आबौआ हाबा जानानै सिखुनखा मा जालांबाय बेहा आंनि सायाव भिडिअ बानायगासिनो भिउसखौ एसे मोनदों नालाय ओमफ्राय कमेन्टआथ' थैनोसै आं बे भिडिअनि कमेन्टआव आं फासिनांसै बेबायदिबा लाख लाख थाखा हरफाबाबो लाया आं बायदि मानसिखौ लाख लाख थाखा हरफायाबाबो ना नोंनाव बिराद फैसा दंबालाय माथो गोरजिया थाहैखो नोंलाय मानो गोरजिया थाहैखो नोङो आं लाजिना थैसिगौमोन बे भिडिअनि कमेन्टआव नायहैलाय एफा गाज्रि गाज्रि बुंहरजादों बियो थैगोनलां नों बायदिबा आं थैनोसै बबेयाव थैयो आंनो मुलि हरदो आं थैनोसै 20 थाखानि दुरुं बायना हर आं थैनोसै बिनि थाखाय बुंबा अनेक गाज्रि गाज्रि भाषा बुंनो हायो आं लोगोफोर आंनि बहुत सिनियर गेदेरफोर बा फोरोंगिरिफोरबो नायो नालाय ओंखायनो आं बिराद साबधान थायो आरो दे होमबा हामबायसै फिसाफोर